डिस्ट्रिक्टनि किसि बरफ गोबां आरो डिस्ट्रिक्टआव हमना किसा गथा मारनायखा पहिलानो आं जतनो हामबाय मायाफ्रो जे चिनि इलेक्ट्रनिक प्रेस मीडिया तंनाय रनो विशेष कई जे यूट्यूब चैनल सोशल मीडिया तंनाय रनो आं बेलेखन हामबाय मायाफ्रो गरनि बिसुंथे चिनि त्रिपुरा हास्तिनि जे कक तिरजागि तंमा बागै खोनानि पान्दानो ति जों थांनाय 2 weeks निसिमि जों सामं तांलाय तंगो अबनो ति चिनि प्रिपारेशन चलि तंगो विशेष कई आस्टबल प्लेग्राउंड तिनि चिनरो स्टेज तांजागै तंगो एंड समस्त आगरतलाओ जे चिनि ऑफिशियली जे तंगमानी जे चिनि स्टेप नाहार तंगमानी जतनो नाहार जाखा एंड फाइनली चिनि पार्किंग जे इश्यूज तंगमारो आव बाहायनो सॉर्ट आउट खायजाखा एंड विशेष कई चिनि YTF रक यूथ त्रिपुरा फेडरेशन नि जे चिनि सिकलारक वॉलंटियर्स बेलायनो गोबां कुखे डिप्लय खायजानाय तामनि बागै हिनमाले जों नाया जे चिनि त्रिपुरा सारक हायनो हाय थांनाय सानदावो जे पार्टी मुंनि सामबारावनो दाइसा पार्टी अ पार्टी बेलायकिनो डिसिप्लिन 2021 नि सिमि 2021 चिनि जे परफॉर्मेंस समस्त सारा भारतवर्षनो साइमनो त्रिपुरा मोचा काइसे रीजनल पार्टी त्रिपुराओ तंगो जे सबसे डिसिप्लिन पार्टी एंड जत जागनो बेलायकिनो स्मार्टली हैंडल खाइमनो एंड अबनो एकटा एग्जांपल जदि डिसिप्लिन न तै जदि साना थांगाखै थांनाय नरनुखना एडीसी हापांगो जों फाइमान यागुलो जों यूथ फेस्टिवल खायका बरक गोबां कुथुमका मोर देन 50,000 पीपल काइसे जागा कुथुमका आबन यागुलोबो बेलायनो नायथकनुक थकायै जों आबनो हैंडल खायै जों आ फेस्टिवल न पालायका एंड विशेष खायै खनानि सालो बाहायनो जों आशा दंगो आशा खालायो जे फातानि कोनो एकटा वान समं सितरा तुबि फाया जदिं तखाखाय जदिबो कोनो माहाय डिस्टारबेंस गरै हिंगाखाय जों खनानि सालो बाहायनो चिनि पान्दा नायथकनु थुकन गलां थांमानाय त्रिपुरा मा थानो कारले ताइ कोबनि बदल न या प्रिनो लगे सदस्य तावसु जरते एमन कोनो चिनारो न्यूज गरै केबा जों अमसुलो साइमानो खनानि सालो त्रिपुरा मा थानो तारैबो गुबुनि गोबांमा बदलनि बरक दङ नेतानो कारै যারা সাধারণ জনগণ যারা সাধারণ ভোটার্স যারা সাধারণ ত্রিপুরাসানি হামগ্রে নাইনাই সাধারণ বরক খানানি সালো বরক হিউজ অ্যামাউন্ট বরক ফাই চিনর পান্ডাও মানজা ফেনানি आं किसे साइमानो एंड विशेष कई आगरतला शहर अंचल जे चिनि बरक तंनाय रक बरक खानानि सालो गोबां कुके अंखनायनि इसा चिन्तानि कक्टन दङ अबनो आं आसा खाय दङ जे खानानि सालनि पान्डा और बेलेखना गाहाम करमनि बिथिंतिनो अंगान हनै कारण अबंखा चिनि सालजो सालनि कगिया 70 बছर चिनि बरक खुमजाका राजनैतिक भावे पलिटिकली चिनि बरक डिप्राइव एंड इकोनॉमिकली चिनि बरक डिप्राइव समस्त दिक दिया जों डिप्राइव सो अ जागा शहर अंचल तंनाय थौ ग्राम अंचल तंनाय थौ जे बुकुं बारा खुंथाय बारा जे तंनाय रक अ थंजां मानो स्राय स्रायकिन साइमाका एंड थांनायनि जे 70 बছरनि राजनीतिओ अबो नुखा जे चिनि त्रिपुरासा नेता रक विशेष कई जे आंचलिक दल खायनाय रक नेता रंनि बिसिंग गोबां मानो डिस्प्यूट रक नुकजागो डिसिप्लिन करि नुकजागो कियाबा चिनि त्रिपुरा मथा बेलेनो डिसिप्लिन एंड डिसिप्लिन नि बिसिंतिनो चिनि आंदोलन बो तंनाय एंड बुसकांनि सालो जों ग्रेटर त्रिपुरानि चिनि मुभमेंट अबो सक्सेस अंगनाबो थांतों अच्छा आईपीएफ टिबो त्रिपुरानि थानो एडिशनल नाव त्रिपुरा मथाबो एडिशनल एरिया त ग्रेटर त्रिपुरा थानो माने डिमांड थांचा ना के बरो कोनो इनवाइट खाइमारक तो तंग बा खनानि प्रोग्राम ताबसु जरा तो ऑफिशियली चिनि पार्टी नि तरफ থেকে এমন কোনো ইনভাইটেশন দিতে কেবা जों ओपन हार्टेडलि चिनि बखाबाय जों जतनो कबगो तामनि बागै जों पार्टी बाय पार्टी एलायन्स जों तामनि बागै जों 4-5टा बदल आंचलिक दल खाइ चिनि बरमर डिवाइड खाइ दंनाय बा खालायगांगे कायसा पार्टी नि खालायनो थामचा खालायनो थानचां थानि जोंगार जागा पार्टी हिसाबै जों केबल रिंना खाइया एंड जदि ऊपर फायदा मुजुगा थानचां नुना मुजुखांगाय सरासरि स्राय स्रायके बर चिनो रेलिओ चिनो पान्दाव फाइमानजा फाइमानो अबनो चिनि खानि चिनि ताबुनि लेटेस्ट मेसेज